हाग्रामा महिलारियाबो सानसे नङा सानसे जोबथेसालिनि साजा मोनगोन। सायाव जियानो जायाथों मानो हाग्रामा महिलारिया जोबथेसालियाव थांनांजानो गिनानै सिङाव बिजेपि दोलोजों गोरोबनानै दं। हाग्रामा महिलारिया 3,000 कोटी रां जाख्ल'नायखौ सिबिआइनो होबाय। नाथाय बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुंथिदों। बिथां प्रमद बर'आ गोख्रों रावजों बुंथिदों दि गोबां मन्थ्रिफोरा थगायनायनि थाखाय जेल जानांदों। हाग्रामा महिलारियाबो सानसे नङा सानसे जोबथेसालिनि साजा मोनगोन। हाग्रामा महिलारिखौ पावारनिफ्राय बोख्लायनायानो इसोरनि मोनसे एक्शन। दा गुबुन मोनसे साजाखौ सम फैब्ला बिथाङा मोनगोन। नाथाय सायाव जियानो जायाथों मानो हाग्रामा महिलारिया जोबथेसालियाव थांनांजानो गिनानै सिङाव बिजेपि दोलोजों गोरोबनानै दं होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रामा महिलानि 3,000 कोटी रांनि दालिथिनि लेखाया जोंनाव दं। बेखौ रावबो थगायनो हाया। बेखौ जों सिबिआइनि आखायाव होबाय आरो बेखौ सानसे नङा सानसे सिबिआइआ नायबिजिरगोन। बेखौनो बिथाङा जोबोर गिदिर मोजां खामानि मावदों सानबा जानाय नङा होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिथां प्रमद बर'आ मा गोख्रों बाथ्रा बुंथिखो फै जों आबुङै मिथिना लानि। एक्सना मोननै रोखोमनि जायो। मोनसे एक्सनखौ इसोरा लागोन आरो दिनै पावारनिफ्राय बिथांखौ आउट खालामनायानो मोनसे एक्सन। दा आरो मोनसे एक्सना लिगेल एक्सन जायो। दा बे लिगेल एक्सना पलिटिकेलि मालाबा फास्ट जायो मालाबा स्ल' जायो। दा दिनै बिथाङा सायाव जियानो बुङा मानो सिङाव सरकारजों आखाइ मिलायनानै दोङो जाहाथे जेलाव थांनाङा जाथों होननानै। बाहेराव बिथाङा 10ता बाथ्रा बुङो बे जुदा बाथ्रा। खिन्थु गावहा जेलाव थांनांगोन होननानै गिनानैनो बिथाङा दिनै सिङाव मिलायनानै थायो आरो बेफोर बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा जोबोद मोजाङैनो मिथिगौ। दा जि एराउन्ड 3,000 करोड़नि जि लायबिलिटिस बिनि अडिटआ क्लियार। प्राय 1,500 करोड़ 1,500 करोड़ बिथाङा अर्डार होलांदोंमोन। जि अर्डारफोराव लानानै किसुमान खामानिबो मावदो। नाथाय बे 1,500 करोड़नि हेड फाइनान्सियेल हेड बबे सर्सनिफ्राय फैसाया फैगोन आरो कन्ट्रेक्टरनो बिल होगोन बेयो जेबो मेनसन खालामनाय गैया। बिनि लेखाया आंनाव दंजोबो क्लियार। जोङो निटकनजों अडिट खालामदों। 500 कोटी ओरैबायदि दङ जे जेराव पेपार्सआव देखायदो जे 100% खामानिया कमप्लिट जादों। नाथाय रावबो माने बिलखौ साबमिट खालामदों बिल लानो रावबो फैयाखै। दा जुदि खामानिया कमप्लिट जादोंबा मानो बिल लानो फैयाखै? 200 कोटी ओरैबायदि दोङो जे 1,000 करोड़नि वान टाइम पेकेज मोन्दोंमोन बिथांमोना। दा बेवहाय 1,000नि जायगायाव बिथांमोना 1,200 आरो 200 करोड़ माने आननेसेसारि अर्डार होदों। दा बेखौबो बिथांमोना होनो हानाय जेबो लामा गैया। दा बेखौ जोङो नायजोबनानै आरो फारसेथिं सिडि एकाउन्ट दङमोन बिथांनि मोनसे सिडि फान्ड चिफ डिसक्रिशनारि फान्ड होननाय। बेवहायबो माने प्राय 300 कोटीनि माने लायबिलिटिस दङ जेराव खुन्दुं कम्बल बायदिसिना साप्लाइ आरो आननेसेसारि फिसा खामानि होदो बिथाङा। कुनु हेड अफ एकाउन्ट गैया कुनु फैसा गैया बेबायदि मोनसे थासारि बे सिडि एकाउन्टआव। दा चिफ डिसक्रिशनारि एकाउन्टखौ माबा मोनसे स्पेसियेल इनिसियेटिभनि थाखाय लानांगौमोन। दा दिनै आङो बानायदों जे चिफ स्पेसियेल इनिसियेटिभ होननानै जेराव जोङो लाइभलिहुड मिशन बानायदों। बिनि गेजेरजों जोङो इडुकेसनाव सापर्ट होदों जायफोरा माने बिभिन्न जोंहा आन्डारग्राउन्डनि मानसिफोर एक्स जोंनि मेम्बारफोर बिथांमोननो फिन रोदोमखाङाव सापर्ट होदों। गोबां खामानि मावदों जोङो। खिन्थु बिथांनि जि चिफ डिसक्रिशनारि फान्डमोन बिथाङा एकदम पार्सनेलाइज खालामनानै खामानिखौ मावदों। दा नंखायनो 3,000 करोड़नि लायबिलिटिनि लेखाया जोंनियाव स्पस्ट दङ। बेखौ रावबो थगायनो हाया। दा बिथांमोना दिनै आननेसेसारि दाय जाबसिनदों होननानै साननानै बा एबा नंखाय होननानै रायजो राजानि सिगाङाव थगायनो सानोबा बेखौ मालाबाबो थगायनो हानाय नङा। गाबोन समफोर जुदि सोरबा फैयोबा सरकाराव बेबो नुगोन बयबो नुगोन बियो क्लियार। दा खोथाया जाबाय मा जों एसेम्ब्लियाव डिसिसन लानानै बेखौ सिबिआइनो होनो थाखाय अलरेडि लिरहरदों आरो सिबिआइआ दिनै नङा गाबोन बेखौ बिजिरगोन। दा बिनि थाखाय बिथाङा बेखौनो बिराद गिदिर मोजां खामानि मावनाय होनना सानोबाथ' जानाय नङा। खारन बियो लेखाया क्लियार दं। दिनै गोबां दालां बाक्सा जिल्लायाव गुबुन जायगायाव दालांफ्रा हाबदान जानानै दङ। बिनि बिलखौ मोनाखिसै।
बबेयावबा VCDC अफिसफोरा हाबदान जाना दङ बिनि बिलखौ मोनाखै बेबायदि गोबां स्किम्स दङ थाउजेन्ड्स अफ मोर देन 3500 इउथ्स आरो बिसोरो फार्स्ट जेनेरेशन जे बिसोरनि बिफाफ्रा कन्ट्रेक्टरमोन आम्बानीनि फिसाला रतन टाटानि फिसाला सोरनिबा फिसालाया जे कन्ट्रेक्ट मावदो बिदि नङा BTC जाखांनायनि उनाव BTC जाखांनाय सोरबा बर' सेंग्रायानो सोरबा बिसोरनि पार्टीनि राजबंशी सेंग्रायानो सोरबाया माने एसे गावखौनो इस्टाब्लिश खालामनो थाखाय एबा रांखान्थि बिथिङाव जौगानो थाखाय कन्ट्रेक्ट मावदोंमोन आरो बिथांमोननि CEMफ्रानो होदोंमोन कन्ट्रेक्टखौ जे नों मावनानै ला हयथ' बिल मोनगोन मागोन दा बिसोर सानबाय जे जिहेतु बेकार खामानिखौ मावनोसै फैसा दाहार 20 लाख 30 लाख 50 लाख लानानै खामानिखौ मावबाय खिन्थु बिथांमोनहा जेबो बिलखौनो होलाङाखिसै दा बेफोर बाथ्राया पुरा लेखायाव दङ दा बेखौ लानानै दिनै एक्सन जायाखै होननानै जुदि बिथाङा गावखौनो बिराद ट्रुथ बिराद थार होनना बुंनो नागिरोबा बिनि रिजाल्टखौथ' गाबोन समफोर मोनगोन दा बेखौ आरो हारि दिनैनो आंखौ एरेस्ट खालामनांगौ एरेस्ट खालामाखै होननानैथ' दाया नोङो खारनाय नङाना दायाथ' दायानो टुडे अर टुमर' फार्स्ट एक्सनखौ इसोरा लाबायानो अलरेडि बिथांखौ आउट खालामबाय सेकेन्ड एक्सना लिगेल एक्सना माला फैगोन टाइम उइल टेल समा खोन्थागोन चान्स दं नामा फैनायनि बिथांखौ निश्चय फैगोन रावबो खारग'नाय नङा भारताव केन्द्रीय सरकारनि जिफोर मन्त्रिमोन सेन्ट्रेल मिनिस्टारफ्राबो जेलाव थांदों भारताव चिफ मिनिस्टाराबो जेलाव थांदों गोबां स्केमाव लालु प्रसाद जादबा जेल जादों गोबाङा जेल जादों गोबां मिनिस्टारफ्रा जादों गतिके बिबो जागोन दिनै नङा गाबोन जि गोरोन्थि मावदों बेथ' जाखागोन डिमा हासावनि आगोलनि चिफ माने महित हजाय दाबो जेलावनो दङ दा गतिके बेबायदि गोबां मानसिफ्रा जेलाव दङ दा बेफोर मानसिफ्रा दिनै नङा गाबोन जाय दाय मावदो बे जेलाव थांगोन मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इन्स्टिटिउटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इन्स्टिटिउटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।